1K subscriber. You serious? मालायफ्रा 50K 100K आव मोसायोबा आंहा 1K आव मोसायो लोगोफोर। Thank you so much लोगोफोर आंनि 1000 साबस्क्राइबार लोगोफोर नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंखौ बिसिम 1K साबस्क्राइबार खालामनायनि थाखाय बिनि थाखाय थेंक इउ सो माच बेखौनो आंनो 3 बोसोर नांबाय आरो 3 बोसोरजोंसो 1K साबस्क्राइबार खालामनो हाबाय आङो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? एक्टिव गैया आंना एखमबाथ' 6 मास 7 मासानो गेप थायो स्पेस थायो आरो समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? आंनिया ओंखायनो थ' माबोरै आं एक्सपेक्ट खालामनोखि आंना थाब थाब साबस्क्राइबारा बारायगोन भिउआ बारायगोन होननानै बाट आं दा 1K साबस्क्राइबार बिराद खुसि ओमफ्राय आं एखे बिराद ट्राइ खालामसै आरो एबार माने थाब थाब भिडिअखौ आगारबाय थानो होननानै नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय। सोरबाफोर गोदान नुदोंबा चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना हो हानाय मानि हाजासेबां सापर्टखौ खालाम आरो आंबो खालामगोन नोंथांमोनखौहाय जाय आंनिफ्राय आंखौ सापर्ट खालामगोन आं नोंथांमोनखौबो सापर्ट खालामफिनगोन आरो दा बिदिबा थेंक इउ सो माच गुड नाइट बाय बाय।